खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसे बराय हरना थाबाय। दा जों थांगासिनो जोंनि हम टाउनाव अट'जों लागाव थ' गाइस मानि थाखाय थांनो नागिरदों दाहाय खोन्थागासिनो आङो। वाव सुपार हे थ' चलो जोङो हम टाउन सफैबाय। ओमफ्राय जा खामानियाव जों फैदोंमोन दिनै बे खामानिया जानाय नंला। दा जोङो थांफिनसै माने फुङावबो आङो जेबो जायाखै। ओमफ्राय माबा मोनसे जानोसै परथाफोर जानोसै आलु परथाफोर बिनि उनाव थांफिनसै। माने जा खामानियाव फैदोंमोन बे जायासै गैला। फट'आव जिरायबाय आं दा डाइरेक्ट थांसै हटेलावहा। ओमफ्राय आलु परथा जानोसै बरियानो साहा लोंसै बिनि उनावहा न'सिम थांफिननोसै। बे साननैसो आंनि भिडिअ'आ बेलासे 3टा 4टानि गेजेरावहानो माने पाब्लिक जागासिनो। नोंथांमोना माबाफोर प्रब्लेम मोनदों नामा? जेनेबा सिगाङावहा आङो फुंनि 8टायाव होयोमोन पाब्लिकखौ। ओमफ्राय दा साननैसो बेलासिनि 3टा बा 4टानि गेजेरावहा पाब्लिक जागासिनो नङा होमबा? माबाफोर प्रब्लेम मोनदों नामा? जेनेबा कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय। आरो जेबो प्रब्लेम गैयाबालाय लागे रह ना मा बुङो? माने आं रिजनखौ खोन्थाखानोसै मानि थाखाय बेलासे आपल'ड जादों। मोनावहा एसे बे साननैसो आं एसे रेस्ट लादों। मोनावहा एडिटिं खालामाखै आं माने फुङावहाय एडिटिं खालामदों ओमफ्राय बेलासे बिदिनो आपल'ड खालामदों। नै बिनि थाखायनो आङो फुङाव होआखै। आलु परथा जादो दे। गुदुं नामा? गुसु जाना लाग्रोनोसै। आलु परथा जाखांना दा अट'आव जिरायबाय। जोंनि हम टाउननि गेजेरावनो आं गोबां हटेलावहाय बिदिनो आलु परथा जाबाय। बाट सिगाङावसो दा नंला। दा बेलेगाव जाला आं नै माने फैबाला सम मोनसे जानाय जायोब्ला नैबे जोंहा ब्रादारनियावनो जायो आङो। माने आलु परथा माने मा आलु परथानोसै आरो। ओमफ्राय बेलेगाव माबायदि मिथिगौ ना? आलु गैया एकदम मोनामनायबो गैया थारमाने बिदि टाइपनि बिदिनो आलु परथा जाहैबाय। माने मानसिफोरखौ ओरैबायदि कास्टमारफोरखौ उल्लु बानायो जाने मा बुंबावनो आरो आं। थायो बिदिनो नङा होमबा? जेरै चिकेन मम'। दा चिकेन मम'खौबो मा खालामो? बेदर गैया ओरैनो एकदम गुन्दै गुन्दै हाख्लाबनानै माने थेवबो गैया। थिग बिदिबो दोङो जोंनि हम टाउनावहा बिदि आरो ना थगायो आरो एकदम माने कास्टमारखौ उल्लु बानायो आरो ओरैबायदि लुथियो। चिकेन मम' होननानै बुंसिगोन चिकेन गैला ओरैनो भेज मम' होफैसिगोन। नै बिदिबो दोङो। आं माने हाबो गोबावनो खिन्थु आङो किसुमान भिडिअ बानाया नङाबा बिसोरनि हटेलावहा कास्टमार थाङि जागोन ना। दा बेनि थाखायनो आं बानाया। दा मेनलि खौराङा आं दा जेनेबा नै जोंहा ब्रादारनियाव हाबो आं ब्रादारनिखौ आं डाइरेक्ट बुंखायो आलु परथा हिट। आं फैबोला जानाय जायोब्ला आं बावनो डाइरेक्ट फैयो। आं बेलेगाव जाया आं बिदि आरो। थ' दा चिकेन पक'रा होननानै बुंबा जुदि चिकेनानो गैयाबा बेखौलाय मा बुंगोन? भेज पक'रा थिग दोङो दे जोंनि बेयावहा। बेलेग गुबुनावबो दङ जानांगौ जानायालाय खिन्थु आं जोंनि लकेलनिखौ बुंबाय आरो आङो। दा जोंनावहा आं बाव फैनाय जायो नालाय जायो मोनथियो आङो। दा ना भिडिअ बानायनांगौ नामा आं सोरनिबा हटेलावहा बिदि आमुग गैया तुमुग गैया होननानै नोंथांमोना किसुमाना फैबोला हाबनाय नङाना न' सम मोनसे गाज्रि जागोन हटेलाबो। सम मोनसे दांना होगोन आङो बुंना होनाया ना मा बुङो? रागा जोंनांगौथाय सम मोनसे थगायोना दखानिफोराबो। आलु परथा दि होनना बुंबोला मा बुंगोन? आलु परथाना आलुखौ होफैला आलु परथा होफैला माने डाइरेक्ट परथाखौ प्लेन परथा होफैसिगोन। एटु आलु परथा खा मा बुंबावनो? नै बिदि आरो। थ' बांद्राय माने बुंबाय थाला आङो। दा थांफिनसै न'आवहा। खामानियाबो जायासैबा माथो खालामबावनो नङा होमबा? टाउननिफ्राय न'आव फैबाय न'निफ्राय फैबाय आं बारियाव। ओमफ्राय दा फख्रियावहा सुनै होनो नागिरदों सुनै। ओमफ्राय दा नैबेथ' सुनै गोरान नालाय दा बेखौ दैयावहा सोमना दोननोसै। सुनैखौ सोमबाय बेखौ दिनै होआ गाबोनसो होगोन। गाबोन मोना बरियानो। दा जुदि लोगो सोमनानै जुदि लोगो जुदि होयोब्ला नाया दुब्ला दुब्लि हो जाएगा। बेनिखायनो गाबोन होनोसै। पानी प्यास লাগিছে নেকি? पानी আছে ना? ক'ত আছে পানীটো? दे খাই ল। खामानियाबो नै सोलिगासिनो। दा समा जागासिनो बेलासिनि 2:30 ना 2:30 हल टाइम टु 2:30। ओमफ्राय माखासे गय फुलिबो गायसिगोन। ओमफ्राय गायनानै बिदि गायनायावनो समानो सुइट बारलांबाय थागोन।
बेनिफ्राय आंबो थानोसै दसे आरो ओरैजाय नै माने लामा जिं जिं गय फुलि गायगोन गय फुलि गायनायनि सिगां माने बे हाग्राफोरखौ एसे साफा खालामना लाग्रोदो नै पुरा साफा कर दिला हल एगलाव काटि काटि दिला हल ठीक है एलाय साफा खालामना लानोसै बिनि उनावहा एकदम बरियाहै गायनोसै गय फुलिखौ पुरा लांदां खालामो बेखौ माबायदि नुदों जुदि बै गय दाखालि गायनाया गोजौ गोजौ जायोबा बेसे समायना नुगोन वाव बिउटिफुल नंगौना नङा आरो औवा नै नारेंखल हाग्रा साफा खालामनाय लोगो लोगो नै माबायदि क्लियार बरिया नुबाय नङा होमबा दा नै बे जिं जिं पुरा गय गायना होनोसै सुपार हिट आरो नै बिफां सायाबो बरियानो नै जोंना बावबो लेट्रिन दंमोन लेट्रिन नै फाहामफिननांगोन बेखौ र' मालाबा सम लानानै बरियानो गायखांबाय आरो फांथामनि ओरैजाय गायनांगौ बे गायखांनायनि उनावहा बास सुथि नैलाय नै ओरैजाय बावफांसे ओमफ्राय नैयाव फांसे गैला ओमफ्राय आंना मोनसे खामानि दंबावो बे खामानियानो जाहैबाय फुख्रिनि जिङावहा बिफांनि बिलाइ सिरिनानै राननाय बेखौ जमा खालायनानै सावनांगौ पुरा सावगासिनो वाव ओइयाव दाबसे नैयाव दाबसे ओमफ्राय नैयाव दाबसे बास दिनैनि खामानिया एसेनोमोन मेंबाय माखासेथ' आङो खामानि मावनायफोरखौबो भिडिअ'आव लायासै आरो बेसे बिदि भिडिअ लाबाय थानो नङा होमबा खामानि मावनायावहा थ' गाइस जेखियानो जादोला दा समा जागासिनो साराय सारिथा ओमफ्राय दा आं न'आव थांसै न'आव थांनानै एकदम दुगैस्रां लोबस्रां फ्रेस जानानै फैफिनगोन आं भिडिअनि गेजेरजों बिदिब्ला आङो थांबाय हानि न'आव फैबाय न'आव फैनानै ओंखामबो जाबाय मोनाबायबो दा समा जागासिनो मोनानि 10ता ओमफ्राय दिनैथ' खामानिखौनो नुखाबाय 10 जाबायना ओमफ्राय आलासिया माला थांगोन नाय बुधवार को जाएगा और साथ में आगे जा रही है दा बुधबारै थांसिगोन नै ओमफ्राय आं थाङा आं साननै सानथामसोनि उनावहा थांगोन माखासे खामानि दङ बे खामानिखौ क्लियार खालामनानै आंबो थांगोन ओमफ्राय नोंसोर माजों थांगोन ट्रेनजों अके बुधबाराव ट्रेनजों थांसिगोन थ' आङो स्टेसनसिम ड्रप खालामगोन मिथिबाय थांफागोन आङो ओमफ्राय ओजोंनिफ्राय आराम थांबानो जाबाय ना मा बुङो थ' गाइस बेनोसै बेनोमोन दिनैनि भिडिअ'आ ओमफ्राय बुधबार माने दिनै मा बार दिनै समबार ना ओमफ्राय मंगल बुध गाबोन लास्ट थ' बिदिब्ला थांफायाबा गाबगौमोन आङो माने थांफायाबा गाबगौमोननो बेनि थाखायनो दे थांथोंसै नङा होमबा आरो थांनांगौबो थांलाय फैलाय खालामनांगौबो नङा होमबा दे साननै सानथामसो उनाव सहैगोन आंबो अके गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै दा नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै माबायदि कमेन्टआव बुंहरदो बिदिनोसै आरो बाय बाय